खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो मोनाबिलिनि खौराङाव बरायहरबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय सानसेनि माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों बारग' NDFBनि सा 11 सोद्रोमाफोरा दिनै बेल मोननायनि खौरां दङमोन नाथाय माखासे जाहोननि थाखाय बेलखौ मोननो हायाखिसै होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि फैगौ 3 जुलाइ खालि बाक्सानि सदर मुसलपुराव थानाय जिल्ला जुडिसियेल कर्ट कमप्लेक्सनिफ्राय बेलखौ मोननो आसा दङ होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। गावनि आंगो फिसाज्ला बारग' NDFBनि सोद्रोमाया फैगौ 3 जुलाइआव जामिन मोननानै जोबथेसालिनिफ्राय उदां जागोननि मिजिं खालामदों आंगो बिफाया खौरां बिजोंनि गेजेरजों। सोलिफु दाननि 10 जुलाइआव एबसुआ लामा हानजा सुरनाय रड मार्च हाबाफारि लागोन होनना खौरां मोननाय जादों। आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो 1000निबो बारा बर' हारिनि दख'ना, आर'नाइ, गामसा आरो एबसुनि फिरफिला लानानै लामा हानजा सुरनाय हाबाफारि लागोन होनना मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावदों। गसाइगावनि सिमुलटाफु बाजाराव मोसौ बेदर मोनग्रा हटेलफोरखौ सिमुलटाफु पुलिसआ ताला मारिदों। गसाइगावनि सिमुलटाफु बाजाराव सिमुलटाफु पुलिसनि गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि लादों। रायजो सोरखारनि बिथोनखौ बिथा खालामनानै मोसौ बेदर मोनग्रा हटेलफोरखौ पुलिस बिफाना गोख्रों दिथा होदों। बेबायदिनो दिनै सिमुलटाफु बाजाराव सिमुलटाफु पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै गासै गं 3 मोसौ बेदर मोनग्रा हटेलफोरखौ बन्द' खालामहैनायखौ नुनो मोननाय जादों। सनितपुर जिल्ला 1 नं थाराइबारिनि थागिबि मातिउ मोसाहारिया गोमानानै दङ होनना खौरां मोननाय जादों। सनितपुर जिल्लानि 1 नं थाराइबारि गामिनि थागिबि तारजेन मोसाहारि आरो निरला मोसाहारिनि फिसाज्ला मातिउ मोसाहारि 8 बोसोर बैसोनिया थांनाय 30 जुन एबा मैया मोनाबिलि 6 रिंगासो समनिफ्रायनो गोमानानै दङ होनना खौरां मोनदों। बेनिखायनो सोरबाफोर बबेयावबा नुसनबायदोंब्ला जानबुं अनजिमा 9707736587 जानबुं अनजिमायाव खौरां हरनो खावलायहरदों मातिउ मोसाहारिनि बिमा-बिफाया। गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटेल GMCHआ फोसावदों दि आसामाव जापानिज एनसेफेलाइटिसनि 32 केस मोननाय जादों होननानै। 3 गथ'फोर आरो 1 बैसोगोरा सुबुं गासै 4 सुबुंफोरा दासिमाव जिउ गोमाबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि माइ फोथार आरो अमा फार्मफोरनि साखाथिनि ओनसोलफोरा बांसिन खैफोद गोनां होनना सांग्रांथि होदों। बेनिखायनो बयबो सांग्रां थानाया गोनां। थांनाय 24 जुन खालि बकाघाटआव दुथांफोरा ग्रेनेड खुबैनानै गाग्लोबनाय जाथाय जादोंमोन। ग्रेनेड बेरफ्रुनायाव जोखोम जानाय सिद्धार्थ बरबरा, सुशील भौमिक आरो मिन्टु हाजरिका मुंनि 11थि आसाम पुलिस बेटेलियाननि 3 रौनियाफोरखौ लोगो हमदों गिबि मन्थ्रि बिथां ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। क'क्राझार जिल्लानि बावखुंग्रि बियाबाव BPFनि मोनसे जथुमायाव BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा सासे मुसलमान मौलानानि दारि थफिखौ लानानै मानगैयै बाथ्रा बुंनायनि सायाव खुद्रिखांनाय फोरमायथिदों आरो बेनि थाखाय निमाहा बिनांगौ होनना दाबि खालामनायजों लोगोसे निमाहा बियाब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि हेंथायै सोमावसारनायनि हुमखि होदों नेमसुनि आफादगिरि बदरुल इस्लामआ खौरां मेलनि गेजेरजों।
सावगारियाव नुनाय सोरां बसुमतारिया गोमानानै दङ होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला सोरां बसुमतारिया राव रायज्लायनो रोङा एबा बबा। थांनाय मैयानि मोनाबिलिनि समाव बिखौ बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय नदुवार ओनसोलनि देलाय सेन्टाराव मोनदोंमोन, नाथाय थंखौ खोन्थानो रोङैयाव हगारहरफिननाय जादोंमोन। बेनिखायनो सोरां बसुमतारिखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला जानबुं अनजिमा 6900848991 जानबुं अनजिमायाव खोन्थाहरनो खावलायहरदों नखरनि सुबुंफोरा। दिनै सानसेनि रादाब फरायथिनाया एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लाना लोगो मोनगोन। नोंथांमोना रादाबखौ जोबजासिम खोनासंबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।